रश्मि रेखा नार्जारि आरो बिसाज्ला आरियान बसुमतारिया गोमानानै दं। चिरां जिल्ला बिजनी थानानि सिङाव थानाय गेरुवाबारि नदियापारानि रश्मि रेखा नार्जारि आरो बिसाज्ला आरियान बसुमतारिया थांनाय 11 आगस्ट बेलासिनि 4:30 रिंगानिफ्राय गोमानानै दं। गोमानाय आइजोखौ बङाइगाव रलिं मिलाव थानाय बिहावनि न'निफ्राय गोमादों होननानै मिथिना मोननाय जादों। गोमानाय आइजोनि गासै फोरमानपत्र, मबाइल आरो गथ'सानि स्कुल बेग गासिबो रुमावनो थालांदों। गोमानायनि जेबो थि जाहोनखौ मिथिनो मोननाय जायाखै। बेनिखायनो सोरबाफोर बिथांमोनखौ बबेयावबा नुसनबायोब्ला गाहायाव होनाय मबाइल नाम्बाराव फन हरनानै फोरमायहरनो थाखाय खावलायबाय। जानबुं नाम्बार 7638005132।